अट'जोंसो बेरायनांबाय नै अट'जों गेसाव गोजासो गोबालाजोबोसो जाया रावबो गारि गाखोना गेसाव गोजा बेरायग्रायानो बिसै गेसावजों अट'जोंसो बेरायनांबाय नै अट'जों एबार रिक्साजोंसो पेडेल फिदिंग्रा रिक्साजोंसो बेरायनोसै र' रिक्साजों दिल्लीयाव माबायदि ट्राफिक जाम जाहैनाय नायदो थालायनो सुगोन ना थानो सुगोन लिलि लाला जोब ओरैबायदि जाम लाल किलायाव फैदोंमोन दिनै गैया बन्द समबाराव बन्द जायोनो चांदनी चौक बाजाराव फैदों चांदनी चौक मार्केटाव फैदों एबाराव बिराद भिर नाय बेहायबो जेकेटसो नायनांगौमोन जेकेट गस्ला लाबाय उन्दैनो गस्ला नायदों नोंहा नाङा उन्दै दस बोसोरनि उनाव रिक्साजों बेरायबाय दिल्लीयाव दिल्ली चांदनी चौकआव टट'आनो सोलिया बाहाय रिक्सा रायजोसो दाबो टट' सोलिया उन्दैयाबो बिराद बेरायना मेंबाय उन्दैया मेंजोब्बाय बिसिना रिक्सा नुबाय उनाव गाखोग्रा दंलायो